आसाम मेघालय रायजोनि गोलाव समनि सीमा जेंनाखौ बोस्रांनो थाखाय गिव एन्ड टेक पलिसिनि गेजेरजों मोन्नैबो रायजोनि गिबि मन्थ्रिफोरा थांखि लादों। जाय थांखिनि गेजेरजों आसामनि कार्बि आंलं जिल्लानि गं 2 गामिफोरखौ मेघालयआव सोसननायनि थाखाय रायजो राजाफ्रा दुंहाव थासारि सोमजिहोदों। आसामनि नगाव, मरिगाव, हजाय आरो कार्बि आंलं जिल्लायाव आयेन बेरेखा थिर खेलानि फालांगिरि खालामबोनाय थिर माफिया आसाम आहमेदखौ नगाव पुलिसा हमनो हायो। नगाव सोहोरनि दाखायपटियाव इस्लाम धोरोमारि माद्रासाव थानाय भेक्सिन थुग्रा मिरुआव भेक्सिन थुनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। हजाय पुलिसा ड्राग्स आरो फेग्रा मुवाफोरनि हेंथायै गोख्रों हाबाफारि लानाय समनि गेजेरावनो हजायनि सिलिगुरि बस्तियाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा बिलाथि जौ बोखांनो हानायजों लोगोसे देबजित दास मुंनि सासे फालांगिरिखौबो हमनो हायो। हजाय जिल्लानि लंकायाव थानाय दाबलं सावस्रि सिबिथाय मिरुआव भेक्सिनखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। हरनिफ्रायनो सारि फाथिनायनि उनावबो भेक्सिन मोननो हायाखै, जायनि जाउनाव रायजो राजाफ्रा सावस्रि सिबिथाय मिरुनि मावफारिफोरनि सायाव अन्थाइ खुबैनानै दुंहाव थासारि सोमजिहोदों। टकिय' अलिम्पिकआव भारतारि हौवा हकी दोलोआ जार्मानिखौ फेजेननानै ब्रन्जनि मेडेलखौ दखल खालामनो हायो। भारतारि हौवा हकी हानजाया जार्मानिखौ 5 गलनि फारागथियाव फेजेननो हादोंमोन। चिरांनि बारग' NDFB-फोरा बामोनगाव सेलेखागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि दाबिजों सोमावसारनाय हाबाफारि लादों।